आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो थांखांनाय जिखिनि सम बे समा रोमै रोमै जाखांफैफिननाय मोनदों। मानोना थांनाय गोलाव समा दुलाराय बर' फरायसा आफादजों थानानै खामानि मावबोदोंमोन आरो बेयाव फरायसाफोरखौ लानानै गुबै जों खामानि मावबोदोंमोन। स्कुल, कलेज, इउनिभारसिटि बेफोराव थांनानै फरायसाफोरजों लोगो हमनाय, जेंनाखौ सावरायनाय, सोलोंथाइखौ बोरैहाय मोजां लाबोनो हायो बेनि बागै सावरायदोंमोन। दिनैहाय दक्षिण बिजनी बे डिग्री कलेजाव फैनानै आङो बै खोथाफोरखौ गोसोखांफिनदों। दिनैहाय गोदानफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि एबा फ्रेशमेन ससियेल डे बे सानाव आङो फरायसाफोरजों लोगो मोननानै मोनसे नस्टालजिक मोनसे थासारि मोननाय मोनदों। बेयो भेन्सार दासिमबो गभर्नमेन्ट जायाखै, प्रभिन्सियेलाइज जायाखै, गोबां जेंनाजों बिथांमोनहा जुजिनानै दङ। दा बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बे दफाजों थांनाय बोसोराव माखासे कलेजफोरखौ बारहोनाय जाबाय, खिन्थु बे दिनै थालांनानै दं। दिनैहाय सरकाराबो निस्सय नाजाबाय थादों। दा बेजों बे कलेजखौ बारहोनो हायोबा, जिथु नैबाव बे दक्षिण बिजनी हालाम बा आनन्द बाजार हालामाव बेबायदि गोजौ सोलोंथाइनि फसंथान जोबोद गोनां जाथारदों। दा जिथु बेयाव 400नि बारा फरायसाफ्रा बेयाव फरायनानै दङ। दा बेनिफ्रायनो जों बुजिनो हायो जे नैबे ओनसोलाव गोजौ सोलोंथाइनि मोनसे फसंथान बियो निस्सय गोनांथि दंथारो आरो बे निट बेसआव 6.3नि गेजेरजों लांनो हायोब्ला जोबोद आङो गोजोननाय मोनगोन। आंबो खावलायगोन सरकारखौ जे बेखौ बोरैहाय इयुनाव थाबैनो बोरै सरकारिकरन खालामनो हायो बेखौ नाजानाय जागोन। भेन्सार कलेज हिसाबै बेहा गावनो गाव नाजानांगौ जायो जेरावबो, गासैबो भेन्सार कलेज बा स्कुलफ्रानो। खिन्थु दिनैहाय आं नुदों लासै लासै इनफ्रास्ट्राक्चारफ्रा जाबोबाय थादों। दा बेखायनो आङो एमपि फान्डनिफ्राय नैबे जिथु बाउन्डारिनि दरखार जाथारदों जोबोरैनो, बे बाउन्डारिखौ बानायनो थाखाय एसे रां हरनो थाखाय आं सिन्था खालामदों। दा बेजों जिखिनि हायो निस्सय मावनानै लाथोंसै आरो बेबायदि इयुनफ्रावबो हेफाजाब होलांनो हायोबा आं गावखौनो गोजोननाय मोनगोन। 6.3आव प्रभिन्सियेलाइज जानायनि आखा दं होनना फोरमायगोन नामा? गोदानै मोनसे प्रसेस सोलिबाय थादों, खिन्थु कलेज हिसाबै नंथ'आ। दा सेनियर सेकेन्डारि एबा हायार सेकेन्डारि, हाइ स्कुल बे फरायसालिफोरखौ माखासे आसाम सरकारा जिथु खोथा होदों आरो बेबायदि बे प्रसेसा सोलिबाय थादों। नै बिथांमोनहाबो डकुमेन्ट साबमिट खालामदों, जुदि बे बोरैबाय फैयोबा मोजां। ओंखायनो आं सानो आसाम सरकारा जिथु 17-18नि जिखिनि आयेन, बे आयेनजों 2020आव माखासे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय, कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय। खिन्थु बे एक्जिस्टिं एक्टनि गेजेरजों दा मोनसेबो इन्सटिटिउसन बारहोनो हाया, क्राइटेरिया मिलाया। दा आं आसा खालामगोन जे आसाम सरकारा गोदानै आयेनखौ सोदांगोन आरो जेब्लानो आयेनखौ सोदांगोन अब्लानो निस्सय नैबे कलेजफ्राबो सरकारि जानायनि मोनसे लामा बे निस्सय गेवगोन आरो बे थाबैनो जाथों आं बेखौ मिजिं खालामो।